하얀 솔자집하든 하얀 솔자집든 샌들 간나를 신탑에 다 아이치가 세스 구둥구둥 짐짐은 집하든 खुलुमबाय रायजोफोर आङो दंफैयो जाहैबाय जोंनि चिरां जिल्लानि सिङाव थानाय आमथेखा ओनसोलावहाय नैबे अन्थाइबारि होननाय गामियावहाय एकदमबारे जाथावै जाफेरि जाथाय दिनै थांनाय हरावहाय जानानै थांबाय दा बे जाथाय जानाय जायगायावनो आङो दंफैयो नैबे भिडिअनि गेजेरजों मा जालाङा बेखौ आङो नोंथांमोननो फारि फारि खोन्थालांगोन बे जाथायानो जादों जाहैबाय जोंनि चिरां जिल्लानि सिङाव थानाय आमथेखा ओनसोल खैला मैलानिफ्राय साहा दावखोबोयोब्ला मोनसे खावथं बाजार होननानै मोनफैयो बे खावथं बाजारनि एसे साजोंहाय आरसीसी ब्रिज फिसा दङ बे ब्रिजनि ओरै सोनाबावनो बे गामिखौ अन्थाइबारि होननानै बुङो ओरैबो आमथेखा बाजार ओरैबो खावथं बाजार बे गेजेराव गोलैयो आरो दा नोंथांमोना फारि फारि खोनासंलाजोबदो मा जादों मा जायाखै मैयासो हाबा जानाय हौवा गोदान हिनजाव गोदाननि न'खौ नायहैनि बे गामिया लाइन जाजोबखादों गासैबो औ बेनोमोन जाहैबाय न' मानसि मैयासो जादोंमोन जाहैबाय हाबा माइकेल समायना बेनोमोन आरो हौवा गोदाननि न'खरा बेनोमोन आरो नैबेयावनो खामस'दों जाहैबाय कारेन्टआ बेयो स्ट्रिट लाइनआ 11,000 पावार ना मायो नैबेनो सज'दों बेनि उनाव मोजां सिनायहरला ओमफ्राय इयाव खामस'नानै थारा बे टु लाइनाव गोलैदेरनानैहाय जोंब्लावजोबदों जाहैदों साफा हा खिथेन सट जाजोबदों थारानो हायाव गोलैनानै जोंब्लावजोबखादों जाहैदों न'नो गासिबो गिथाव बाथावनो नायदों बेखौ हांगार जाजोबलायदों नै माबा गोरानलाबो खामबावाखै नै बेजों गोलैदेरनानैहाय बेवहाय टु लाइनावहाय थास जादेरदों आरो नैबे थ्रि लाइना दोंसे जनानै टु लाइन थाराव नांदेरदों आरो मोननैबो दिन्दां बुजाबदेरदों ओरैबायदि हरखाबै जाथाय जाबाय फार्मासिफ्राव नायलानो जायो सुनावबो जायोना थाबायनो हाला बुंबाय नै दा बिसिनावबो नांदों जाहैबाय कारेन्टआ माने मानसिया सिरियास जाबाय दा 6था न'खरावहाय नांदों कारेन्ट सर्टना माइनावनो थांफादो आइ गायनो थांसिगोन न'नि मानसिखौ नांगौ जायो थांदों मुलियाबो थांनांलामोनलै सासे थांखाबाय दा आउट जाग्रायावनो उल्थासो हाबदों बेथ' आउट जाग्रासो खिन्थु आउट जानांगौ उल्थासो हाबहैदों उल्था खारदिंजोब्बाय नैबे कारेन्ट खामस'नाय जाथाया बोरै जाया
फार्स्टआवहाय माबोरै जाया बांग्रिना मा मावदों होनदोंमोन बांग्रि मावग्रोदों सिगां औ ओमफ्राय बांग्रि मावनायनि 1 घन्टा जास्लाबाखै बिदियावनो आधा घन्टाफोरैनो बे बुस्थुआ जादों आरो ओमफ्राय बै खामग्रोबाय जोंबो मोनथिया उन्दुजोब्बाय हाबा जानानै उन्दुबाय ओमफ्राय दाना फिसालाया बोरै मोनथिखो फिसालायासो आयै बाबा सिखात कारेन्ट खामजोब्बाय सिखात होनना बुंबाय ओमफ्राय जोङो अकस्मात सिखारनानै आंबो आयौ खामजोब्बाय आयौ न' खामजोबसिगोन होननानै आंबो ओमफ्राय बे माबाखौ बै न'नि खुन्जुमानिखौ बोखोनानै आङो दोनबाय आं बिदि खालायनो रोंदों आरो नङाबा जोंबो मा जागौमोन मोनथिया ओमफ्राय दाना बे खामखांनानै बाव हम खामबावबाय बाव बिदि खामबाय आरो जि खामखाबाय बावबो बैना ब्लाव ब्लावखा बेनाथ' गिलु बाल बेहायबो खामफैबाय खोनानो मोनदों हायानो सर्ट जाजोबदों हायानो सर्ट जाजोबखादों हायानो सर्ट जाजोबदों सेन्देल गानालासिनो थाबाय दा आथिङा सेस गुदुं जिम मोनजोबखादों सर्ट जाजोबखादों आथिङा ओमफ्राय दाना सेन्देल गानदो होननानै सेस न'आव माने सेन्देल गानना हाबजोब्बाय जों ओमफ्राय बिदि जाखादों सेन्देल खुबाय दाना आथिङा ज्रेम मोनजोब्बाय बिदि जाखादों मोनबेसे न'खरावहाय सर्ट जादों मानसिया जखम जानाया थैथारनायाथ' न'खरथाम थैथारनाया जखमा सानै बिसोर भगबाननि अननायाव माबाबाय आरो बे साथामा थैथारबाय लोगो मैयानो थैदों साथामा आंनि फंबायाबो थैबाय आंनि फंबाय असे आरो सानैल'मोन जों आं बिब' ओमफ्राय बे फंबाय सासेया गोमजोंसो हाबा जागोन बे हाबा जागोदान होननाया हाबा जागोदाना बैनो ओमफ्राय बैनाबो फिसाला सासेल'मोन जोंनि खाथिना हनै हौवा गोदानानो थैबाय औ मैयासो हाबा जादों मोनायाव थैबाय सानाव हाबा जाबाय मोनायावनो थैबाय ओमफ्राय बबे खोलानियाबो फिसाला सासेल'मोन गथ'आ सेंग्रासो आरो बेबो थैबाय गैला मैयानो साथामबो थैजोबखादों हाग्रामा बारना थैदोंनो बे हौवा गोदान जानाया हाग्रामा बारलांदोंमोन डक्टरनाव हामबायबायो खोमा होननानै हाग्रामा बारनानै थैदोंनो गथ'आ जोंना बियादैया हौवा गोदाना बे गामिखौ मा होनो मादै जोंनिखौ अन्थाइबारि होनो बेखौहाय औ अन्थाइबारि ओरै खावथं ओरै आमथिखा गेजेराव औ अन्थाइबारि होनो जों बिजय मोसाहारि ओमफ्राय हौवा गोदाना माबा माइखेल होनो दा माइखेल ओमफ्राय दैमालु नार्जारि बे जोंनाथ' बिजय मोसाहारि फिसाजो सासे थालांबाय हिनजाव थालांबाय दा हिनजावा हनै डाक्टारनावसो लांबाय दा एम्बुलेन्सजों दा मावबायरासआव फरायो आंना बियानैया गोदाव सोराव जाबाय दा बिराद माबा जाबाय दा सरखारनिफ्राय नायफैदों दा औ सरखारनिफ्राय नायफैदों पुलिस एरि माबादों दा मोनायाव फैदों दाबो फैदों दं दाबो जोंथ' बांग्रि मावनायखौ थालांजोबबावनो बांग्रि मावदों टाइमा खयथासो जाखोमोन 10था बायदिखा 10थासो जाबायमोन 10थासो जाखाबायमोन औ बांग्रि माव औ ओमफ्राय बे 11:30 बायदियावनोखा बे बांग्रि मावखांनायनि उनावसो बे जादों ने गनाय जाथाया बांग्रि मावखांनानैसो बे जाथाया जादों बांग्रिङावबो जाखादों दां आन्दासाव ओरै टु लाइनाव गोलैदेरबायना औ नैबे न'खरनि आरो बै न'खरनि माने थैनाया साथाम थैखाबाय आरो दा हौवा गोदानाबो थैबाय हिनजाव गोदाना दङ दायो ओमफ्राय माखासे न'खरनि सिरियास जालाबायजोब्बाय आङो इसिबां डिटेल्स नोंथांमोननो लानो हायाखिसै बे भिडिअखौ नायनानै नोंथांमोना मा कमेन्ट होयो बे नोंथांमोननि गोसोसै नाथाय बेफोरबायदि जै दिन हाबा खालि मोनायावनो रान्दि जालायनाय बेफोर बे खोनाफेराखैमोन दा दिनै खोनाबाय नैबे जोंनि साखाथियावनो बेनोसै रायजो राजा नोंथांमोन भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो हायोब्ला शेयार खालामनानै बयनोबो मिथिहोदो